खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामनि हायाव नागा पुलिसा न' लुफैनायखौ लानानै तिताबरनि बखाजानाव दुंहाव थासारि। अरुणाचलाव आलफा उदांनि 3 लिंकमेन हमदों। बिजली भवनाव गिख्रंथाव अर खामदों। गसाइगावनि बालागावआव एनडिएनि बिजाथिखौ देरहासार खालामनांगौनि बिजेपि राजखान्थि हान्जानि गिदिरथार सुबुं गौमा। मिजोरामाव 4 कौटि रांनि हेर'इन आरो बिलाथि सिगारेटखौ जब्द खालामदों। दिमा हासावजों थांलाय फैलाय खालामग्रा फालांगियारि गारिफोरखौ सांग्रांथि फोसावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम नागालेण्ड सिमनायाव फिन दुंहाव थासारि। आसामनि हायाव नागा पुलिसा आयेन बेरेखायै दखल खालामफैनायखौ लानानै फिन दुंहाव थासारि सोमजिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम नागालेण्ड सिमना जेंनानि सायाव जौसिन बिजिरसालिया बिसार खालामनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो तिताबर महकुमानि बेन्दोङाव थानाय बखाजान सिनिजाननि लुसिंग्रि बस्तियाव सासे नागा सुबुङा आयेन बेरेखायै हाबसन फैनानै पाक्कानि न' लुफैदों आरो बे खामानिखौ नागा पुलिसाबो मदद खालामदों आरो हाथियार लानानै रैखाथि होदों। जाउनाव खौरां लानो थांनाय बखाजान पुलिस तिताबर सार्कलनि मण्डल गावबुरा आरो खौरांगिरिफोरा लामा ससेनिफ्रायनो गिदिंबोफिननो गोनां जायो। ओरैहाय आसामनि हायाव नागालेण्डनिफ्राय आयेन बेरेखायै पाक्का न' लुफैखुमानाया दरनै रायजोनि गेजेराव सिं दुंहाव थासारि सोमजिहोदों। नसुं रायजो अरुणाचल प्रदेशआव उदखारि आफाद आलफा उदांनि 3 लिंकमेन हमजादों। अरुणाचलनि कानुआबारिनिफ्राय आसाम राइफल्सनि हानजाया हमनो हादों आलफा उदांनि 3 लिंकमेनखौ। बबेखानि हमजानाय आलफा उदांनि 3 सोद्रोमाखौ फारियै सनारिनि थागिरि सन्जय दे आरो बिनि फिसाज्ला सुजित दे आरो गुबुन सासेखौ नागालेण्डनि नकजान बस्तिनि थागिरि ताजावां काइनियाक होननानै सिनायथि होदों। रिपर्ट बायदिब्ला उननि समाव बै 3 आलफा उदांनि लिंकमेनखौ सनारि पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। बेनि उनाव सनारि पुलिसा गेबेङै मिथिनो थाखाय बिसोरनि सायाव नायबिजिरनो जागायो। गुवाहाटी नोगोरमानि बिजली भवनाव गिख्रंथाव अर खामदों। बिजली भवननि 2थि खोलोबआव नांदों बे गिख्रंथाव अरा। बिजली भवननि 2थि खोलोबआव नांनाय अरा 5थि खोलोबसिम सौहैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला अर खोमोरग्रा बिफाननि गं 15 गारिजों नाजाथाबनानैसो अर नांनायखौ खोमोरनो हादों। पानबाजार, दिसपुर, सानमारि बायदिनिफ्राय थांनानै अर खोमोरग्रा बिफाना बिजली भवनाव नांनाय अरखौ खोमोरहैनो गोनां जादों। मोब्लिब सर्ट सार्किट जानायनि जुनैनो बे गिख्रंथाव अर नांनाय जाथाया जादों होननानै सन्देह खालामदों। बबेखानि बिजली भवनाव अर नांनायखौ खोमोरनो नाजानाय बुब्लियाव अर खोमोरग्रा बिफाननि सासे जवानाबो जखम जादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय बालागाव गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै दिनै एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनांगौनि थांखिजों बिजेपि राजखान्थि हान्जानि गिदिरथार सुबुं गौमा हाबाफारि जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे रोजा सुबुं गौमा हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सेंगाल, बिटिआरनि इएम रेवरेवा नार्जिनारि, 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी आरो गोबां रोजा सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लानानै मन्त्रि अशोक सेंगाला खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआर ओनसोलाव सान्थि फैबाय। बिटिआर ओनसोलाव थांनाय माखासे सम आगोल बिटिआर ओनसोलाव फैनो गियोमोन। बुथारनाय, गावथारलायनाय, लांखारनाय, सोलाय गुलिनि गोमनाय बायदि जाथाय जानाया जोबनो थाङामोन, जायनि जाहोनाव बिटिआर ओनसोलाव फैनो गियोमोन। नाथाय दा बिटिआर सान्थि सुक्ति गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बिटिआरआव फैनो गिला, बेरायनो गिला, गोजोन थासारि फैबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बेजों लोगोसे एनडिएनि बिजाथिया फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव गोबां जौखोन्दोनि भट लानानै देरहासार जागोना रोखा होननानै बुंथिबावो अशोक सेंगाला।
आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसा जयै लोगो नांनानै गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन खालामनायनि गेजेरजों 4 कौटिनिबो बांसिन बेसेननि हेर'इन आरो बिलाथि सिगारेटखौ जब्द खालामनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रैखाथि हानजाया आइजलनि बड'लेण्ड ओनसोलाव अपारेशन खालामनायाव 598 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हादों। बे अपारेशन खालामनायाव जायगानिनो सासे सुबुंजों लोगोसे मणिपुरनि सासे सुबुंखौ ग्रेप्तार खालामनायनि उनाव बिसोरनिफ्रायनो बेफोर 4.18 कौटि रांनि बांसिन हेर'इनखौ जब्द खालामनाय जादोंमोन। बेराफारसेथिं मिजोरामनि सियाहा जिल्लानि लुंपुकु गामियाव गुबुन मोनसे अपारेशन खालामनायाव आयेन बेरेखायै म्यानमारनिफ्राय लाबोनाय 16 लाखसो रांनि गासै 22,000 था पेकेटनि बिलाथि सिगारेट जब्द खालामनो हादों। दिमा हासाव जिल्लाजों थांलाय फैलाय खालामग्रा जाथिंगानिफ्राय हरंगासाव फारसे थांनाय NH-27 लामानि दासान्दि फाहामथाय सोलिगासिनो थानायजों लोगोसेनो 5 मे खालि फुंनि समाव गोबां अखा हागोननि सन्देह खालामनानै दिमा हासावजों थांनो गोनां फालांगियारि गारिफोरखौ सांग्रांथि फोसावनानै होनाय जादों। मोनानि 8 बाजिनिफ्रायनो जाथिंगा हरंगासाव लामायाव गिदिर फालांगियारि गारि खारनायखौ दिमा हासाव पुलिसा जेब्लासिम फिन फोसावथाय होनाय जाया अब्लासिम बन्द खालामनानै दोनथ'नाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बराक हायेन आरो दिमा हासावजों लोगो नांनानै मेघालयसिम थांलाय फैलाय खालामग्रा फालांगियारि गारिफोरखौबो फोसावथाय होजासिम दोनथ'नायनि बिथोन होनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।